Hello viewers, welcome back to my channel. Dini जेथिंबो फैया जाजोबदो माने मागो सफैबायना इनिखायनो मागो नांदो ओमफ्राय आङो लामायाव फैदो दा माने आगैया जानिया न'निया बेलागुर बानायगासिनो इखायनो आङो दिन्थिनो होनना फैदो नै मालाय उय नोंलाय बनेस मावलायाखै लाजिलायदो मालाय नै इखौनो सायनांसिगोन आरो थेलेबलेबनो नाराखै बावला ओमफ्राय उन्दैयाव जोंबो जिब बानायोमोन दा फंबाय बानायनायखौनो सायनोसै बियो जाहानि निजा फंबाय माने आंनि सानै दङ जोंहा ओमफ्राय उन्दै दे खिथासिनसो नामखौ खिथानो ओमफ्राय फरायनाया इमान फिसा बेलागुरानो बानायनायखौ दिन्थिनोसै होननानै आरो न'आव मा खालामनानै थायो मा मायो आरो दायोफोरबो नोंसोरबो थांनाय जागोन आं बेफोरखौनो भिडिअ बानायनोसै होननानै बानायबाय आरो दिनै जि खालामो मायो बेफोरखौनो दिन्थिलांबाय थागोन होननानै इसोरनि बेलागुर जाबनायखौनो एसे दिन्थिफैबाय ओमफ्राय थ' माया आंखौ साहाबो फुदुंनो होदो ओमफ्राय इसोरखौ नायनो फैग्रोदोंमोन आङो साहा फुदुंनानै मैगं सायनानै हैनोसै माने फुङाव एनेखा टाइमा थाब जायोना दाना गोजां बोथोराव दा मोसौफोरबो थाङो जाखिनि हायो भिडिअ नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानो नाजादों थ' आं दा दसे उनाव लोगो मोनफिनगोन आं दा हांसो गलाराव हाबनो नागिरदों दाउ गलाराव माने दाउदै खनहैनो फैसा दैजोबा माया दाउदै खननोसै नैयावबो दैना दङ दै नै आरो इयाव दाउखौनो जाहोसिगोन ओमफ्राय इ मोनसेयाव गैया ओमफ्रायो हांसो बिदैया नै दैना दङ दैसे ओमफ्राय आरो ओइनो खनायाव दै नै जि हाखर बानायलायना दैदो नै हाखर बानायलायदो दसमा हाखर बानायलायदो आरो मा थिनजायो दाउखि गलारावबो बेरेफुंजानि दाउदै खननांगोन इखौ लांना दोनहैसिगोन सुनानै माने इखौ जागोन आरो दा मागोआव दैनायखौसो मागो गेजेराव दैनायखौसो माइया गहोनो दोनगोननो ओमफ्राय इयो दा हागोन दा पुमांखोना ओमफ्राय इखौ पुमांखोनिखौ जाजोबगोन आरो ओमफ्राय मागोनिखौसो गनो दोनसिगोन बेनिखायनो खनगासिनो ओमफ्राय इफोराव दैना दोनदो दाउ बिमाया नै जाबो दोनहैनोसै आं दा बारियाव दुन्दिया खानो फैदों आं नै बिबार बारजोब्बाय बाथोनबो जानांगोन ओमफ्रायो दा भाजायाव होनोबो दुन्दिया ओइ गुबुनायखौ लां गुबुदो मानो गुबुदोबा दुन्दिया बिबार बारग'जोब्बाय बाथोनबो जाहैनोसै ओमफ्रायो भाजायावबो होनो होननानै बिलाइ भाजायाव माया लांनो होदो फुंनि ओंखाम जानो खासोबाय मालायनो बा दुन्दियानि गांखं माने दालायखौ खाबाय आरो सामब्राम बिलाइयाबो बा इमान खाबाय ना गुबुनाय थारा गाज्रिखौबो लादोबा बस'आखै आङो बै फांसेया गुबुबावदोंमोन गोज्जाया माइब्रा ओमफ्राय इ गुफुरा मा माइरं मा गुफुरा मा माइरं गुफुराबो माइब्रा गुफुर जोसा माइब्रा इयो माइब्रा गुफुरनो जोसा माइब्रा ओमफ्राय आरो नै गोज्जायाथ' माइब्राखा थ' मागोनि दिनैनो देखागोन जोंहा इखौ सोमनानै गालांगोन आङो दा ओमफ्राय दायो बेलासे फैनानै देफैगोन आरो सोमना दोननोसै इखौ दैदो much later दा आङो दुगैखांनानै ओंखाम जाना लाबाय ओमफ्राय थांनोसै मेडिकेलाव
थ' आंनिया दिनै प्रेक्टिकेल दङ सप्तायाव सानथाम जायो जोंनिया खाथियावनो मुसुलपुर डक्टर रबि बर' सिभिल हस्पिटालावनो बोरै फैसाया 20 थाखा बिबाय 20 थाखाल' हरबाय माया ओमफ्राय थांसै दिनै 20 थाखा बिदोंमोन दं देरखायो नालाय थ' साइकेलजों थांला आङो माने आबुलानियावबो थांनो दङ दरजाखौ फांलांनि ओमफ्राय माने लेट जागोन ना दायो फैनायाव बेनिखायनो बेटारि गारिजों थांनोसै आंनि कर्सआ माने फ्रि अफ कर्समोन बेनिखायनो एसां इदि डिमान्ड गैया बायदि मोनदो आरो ओमफ्राय सप्तायाव सानथामल' नालाय दा इमारजेन्सि वार्डआव गोलैनानै दङ फुंनि 9टानिफ्राय 1टासिम बेनिखायनो दा आथुर जायो आरो फुङाव थान्दा बोथोराव आरो इमान इदि माने टाइमखौ थोस्लाबख'वा जायोना बेनिखायनो दा थांबाय थाग्रोनोसै आथुरबो जाबाय ओमफ्राय दा बेटारि गारि नेबाय दं आं लामायाव मेन लामाया इयो गारियानो गंसेबो फैला माने नांगौबाथाय आथुरबाथाय फैयासो गस्लायाबो एखेबारे मा होनो स्किल इन्डिया लिरनाय दङ ओंखायनो थान्दाबाबो गरमबाबो सुइटार गानब्रबबोबाय थायो आङो माने दाथ' थान्दा थेवब्लाबो ओमफ्राय आरो गरमबाबो मालाबाथ' बेलासि जायोना होमबाबो सुइटार गानलाङो आरो उनथिंजायबो फ्रन्ट लाइन वारियर लिरनाय दंबावोसो माने सोरबा सोरबि जोंखौ जारु सिबग्रा बायदिसो नुयो बेफोरबायदि आरो थ' ओमफ्रायो बेटारि गारि फैबाथाय थांनोसै उथिनानै नेगासिनो दा बैयो रिसेपसन आरो नै जा गाहायनिया इमारजेन्सि वार्ड दा जोङो गोजौआव गाखोलांनोसै गोजौआव थांगासिनो जोङो फट' लानो माने जोंनिया रिपर्ट हरनांगौ आरो मोनसे बेनार दङ बेखौ लानानै ओमफ्राय एटेन्डेन्सबो होनांगोन मोदानजोबदों ओमफ्राय इयाव फट' लाखांनानै गाहायाव थाहैफिनसिगोन आरो एटेन्डेन्स सोदो आंहाथ' सानब्रै खेबसे जाखाबाय नाइस सोदो मालाय बोरो खाथियाव देखायनोसै मुफुरथार मालाय माथो लाथ'बावोसो फट' लानोसै जों सासेया बेनार जोंनिया दिनै आइपिडिआव नङा गाहायावसो इमारजेन्सि वार्डआव थ' जों इमारजेन्सि वार्डआव थांफिनसिगोन आरो जागोन दे दा गाहायाव थांफिननानै लानोसै आरो जों टाइमबो जाबाय 4 घन्टा जोंनिया टाइम डिउटिया गाहायाव थांसै ओमफ्राय आइपिडिआव गोलैबा फैनायाव जायो जोंनिया इमारजेन्सि रुमाव थांनांगौ जायो रिल्स बानायसिगोन नालाय रावबो गैथ'आ बेफोराव सेलाइन दोनदों नैहाय मेडिसिन
गियोलै मेडिकेलाव ब्लग लानो पेसेन्टफोर फैनो जासिगोन माने ओमफ्राय जों इन्जेक्सनफोरखौ द्र' खालामना दोनगोन आरो एसे नांनायखौ दा मेम मोना खोन्थायोना ओमफ्राय बेफोरखौ द्र' खालामनानै दोनो Jauh. Nay, berapa lama? Berapa lama? Wah, gara-gara kedua. Dari apa ya tadi mas itu kayak? Oke deh. Oke deh. Mas itu kayak ini. Sampai deh. Malah sedang kalau sedang. Oh, deh kaji muai. Koi dia. Koi kiba. Tor kiba tu. Midi kiba tu. Bawa kata. Nah, di tengah coba sini malah. Bara-bara bahain nang sorkari bustu. Ya udah nge-vlog. Kot jabo. Dressing kok apa? Amio jam saba. Vlog. Naik, anggaran moजां dङ देखायनो र' vlog video ये ऐसे ड्रेस में बना रहे लोग भिखारी ही बोलेगा हम लोग देखेंगे इसे लेके बैठे बर्तन हरिया नहीं बोलेगा सिर्फ खाना बनाने के ही बाकी है फेमस खाना बनाने के ही बाकी है Ini sudah. Mina. Itu udah kena kok. Kalau dikali. Oh, itu udah kena. आं हस्पिटालनिफ्राय न'आव सफैनानै देलायफिनबाय आरो माने जोंहा आबैनि निट जाफंबाय आबौनि सारादु दं माने कास बेवहाय थांनो होननानै ओमफ्राय आंनि सफैनायाथ' लेट जाबाय मामोना गारनानै थांग्रोबाय बेनिखायनो आंबो थांनोसै दासो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच